लानानै नोंनि खोथा उरां फारा नमस्कार सबाइके एसे बुंनानै हेलौ एलबामनि सोमोन्दै माला ओंखारगोन माला ओंखारगोन बिथाङासो मिथिगौ आंसो मिथिगौ आं नोंखौसो बुंनो होदोंमोन ना प्रडिउसार बिथाङा होमबाथाय बेसो मिथिगोन आं मिथिजोबा ओजों दं जोंहा बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय एमटि नार्जारी बिथाङाबो दं जोंजों लोगोसे नैबे मिउजिक भिडिअआव गैला गरमजों अबस्था गैला नै गोलोमजोब्बाय मेकआपखौबो दांनोबो हाया मानोबो हाया बयबो गोलोमजोबखाबाय आरो खस्थ' खालामना होबाय आरोना लोगोफोर माने जोंना बे माला रिलिज जागोन भिडिअआ बे सप्तानि गेजेरावनो रिलिज जागोन थेवबो फसायलां बे सप्तानि गेजेरावनो रिलिज जागोन नोंथांमोना अनसायलांबानो जाबाय सिगाङाव जेरैबायदि अनसायदों बेबायदि এইটো হ'ল মোৰ ভাই বন্ধু তেখেতে মোৰ লগত আহিছে আমি এতিয়া শ্বুটিঙত আহিছোঁ তাৰ লোকেশ্যন বিচাৰি বিচাৰি আমি দুইজনে আহি পালোঁ ভাইটি এতিয়া কেনে লাগিল কচোন লোকেশ্যনটো চাই পেলাই লোকেশ্যনটো ভালে লাগিছে পাহাৰ আছে ইফালে ধুনীয়া এটা ভিউ আহি যাব দেখা যাওক আগে পিছে কেতিয়াবা শ্বুটিঙত গৈছিল না এনেকুৱা নাই এনেকুৱা মনটো কেনেকৈ লাগিছে আহি কিনে ভাল লাগিছে ঠিক আৰু দেখা পাম আপোনালোকৰ শ্বুটিং কৰাটো थेंक इउ एक्ट्रेसखौ नै जोंहा मेकआप खालामगासिनो मेकआप आर्टिस्टआ मोखांफोरनि हाखर हालाफोरखौ फबगासिनो एक्ट्रेसनिखौ हिरो आलम केमेरामेन कुमार दैमारि बिथाङा केमेराखौ फिट खालामगासिनो नैबेयाव जों लागोन लोकेशना बहुत मोजां जाना दं केमेरा आছো ভাই ভালো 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 আছি আজকের ভিডিওটা হিট হবো না তামাম হিট হবো शुटिंगनि थाखाय रेडि जाबाय जोंखौ दा करियोग्राफार डाइरेक्सना जोंखौ स्टेप फोरोंगासिनो करियोग्राफार नन्देश्वर जों दं डाइरेक्सन लैथोमा मोसाहारि बै बिदिब्ला जों भिडिअखौ जागायदिनि नोंथांमोना नायलांबाय थादों जोंनि शुटिंखौ माबोरै बोरै खालामदों आसा खालामो नोंथांमोना फैबाय थानाय आंनि मिउजिक भिडिअखौ बयबो अनसायगोन नैजों जोंहा ड्रन बाबाया ड्रनखौ फिटिं खालामगासिनो बिथाङा दा गोजौ फारसे बिरसिगोन ड्रनजोंबो शुटिं लानाय जागोन माने बेनो गोजौआव दा ड्रनआ बिरबाय ड्रन बाबाया जोंहा उड़िगासिनो बिरबाय दं आंनि गार्लफ्रेन्डखौ लानानै बोजों बोजों बेरायगासिनो आंनिल'थ' नङा सानै सिखिरि लाना गिदिंगासिनो नै नाय शुटिं सोलिगासिनो नै जोंनिया दा दावधारायाव शुटिं सोलिगासिनो दं सासे एक्टरा सानै एक्ट्रेस लानानै हाइलाइन मारिगासिनो माने आंनि एक्ट्रेसखौ लाइन मारिगासिनो बेहाय न' शुटिं टाइम फार्स्ट डे शुटिं जोबनायनि ओंखाम जानो नागिरदों जों दा नै हटेलाव हाबबाय दा जानोसै ओंखाम सान्दुंआ माबोरैमोन बुंनो नाङा फुरा खर'आनो मिरायखादोंमोन एक्ट्रेसआ मेकआप खालामगासिनो नै जोंनिया Black and white. सोलिबाय थानाय मिउजिक भिडिअनि अफिशियेल भिडिअखौ नोंथांमोना
फुंनि 6 रिंगायाव नुनो मोनगोन फैगौ 29 सेप्तेम्बराव